हाय नमस्कार लोगोफोर नोंथां बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेल बनाय जाबाय बे समाव आङो नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि ससियेल मिडियायाव हाजासे मानि शेयार खालाम जेरै नोंथांमोननि फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट 2020 होननानै बुंदों जे बेवहाय माखासे माने बेवहाय भेकेन्सिसफोर दं गासै 112 भेकेन्सिस दं आरो बेनो जाहैबाय मेडिकेल अफिसार आरो बेवहाय बे जबखौ एप्लाइ खालामनानै जोङो मा खालामनांगोन जे नो रिटेन टेस्ट जोङो बेवहाय जेबो रोखोमनि रिटेन टेस्ट होनांनाय नङा डाइरेक्ट इन्टारभिउनि गेजेरजों जोङो बे जबखौ मोननो हागोन जाय बिथांमोना बे जबनि थाखाय क्वालिफाइड एबा नोंथांमोननि जाय बिथांमोननि क्वालिफिकेसना बेजों गोरोबो स' जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्सखौ नायलांदिनि नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ लासै लासै नायलांफानो हागोन जे जोङो बेवहाय नुनो मोनबाय जे Assam Government Recruitment 2020 apply online for 11213 medical officer vacancies जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे बेवहाय मा पस्ट दङ होननानै बुङोब्ला जों बेवहाय नायनानै नुनो मोन्दों जे बेवहाय नेम अफ पस्टआ जाहैबाय जे मेडिकेल अफिसार होननानै बुंदों क्रिटिकेल केयार नम्बर अफ पस्टआ बेवहाय 112 दङ इउआरनि थाखाय 46 इकनमिकेल उइकार सेक्सननि थाखाय 11 ओबिसि एमओबिसिनि थाखाय 30 आरो एससिनि थाखाय बेवहाय 8 आरो एसटिपिनि थाखाय 11 आरो एसटि ओइसनि थाखाय बेवहाय 6 आरो पिडब्लिउनि थाखाय बेवहाय 4 बेवहाय जोङो बेबादि रिजार्भेशनखौ बेवहाय नुनो मोननाय जादों आरो बेवहाय पे अफ स्केला जाहैबाय जे जोङो बेवहाय 30,000निफ्राय लानानै बेवहाय आप टु 1,10,000 सिम जोङो मोनगोनखौ बेवहाय मोनथिनो मोननाय जादों पार मान्थ आरो ग्रेड पेआ थागोन बेजों लोगोसे 12,700 पार मान्थ आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो हानायनि जे एज जोङो बेखौ नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय मा होननानै बुंदों नट लेस देन 21 इयार्स अफ एज होननानै बुंदों आरो लोगोसे नट मर देन 38 इयार्स नाथायब्ला जोङो बेवहाय मिन्थिखायो जे एससि ओबिसिफोरनि थाखाय बेयाव माखासे रिलेक्सेसन दङ एसटिफोरनि थाखाय 5 इयार्स आरो ओबिसि एमओबिसिनि थाखाय बेवहाय 3 इयार्स रिलेक्सेसनखौ जोङो अलरेडि मोन्थिखायो स' दानिया एडुकेसन क्वालिफिकेसन बेवहाय एडुकेसन क्वालिफिकेसनखौ जोङो नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय एटलिस्ट एमबिबिएस नङाब्ला बेजों समान डिग्री थानाय जानांगोन होननानै बुंदों जेरै रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियायाव बिथांमोना मा जानांगोन लोगोसे जे रेजिस्टार जानांगोन आरो केन्डिडेटआ मा जानांगोन जे मेडिकेल काउन्सिलावहाय मा जानांगोन रेजिस्टार जानांगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों सेलेक्शन प्रसेसखौ जों नायोब्ला बेवहाय नुनो मोन्दों जे सेलेक्शन प्रसेसआ बेवहाय बाइबा पस्ट जागोन जे बेवहाय इन्टारभिउ विल बी हेल्ड होननानै बुंदों इन्टारभिउ जागोन नाथायब्ला बेवहाय जोङो मोन्थिनाय बादिब्ला बेयाव जोङो जेबो रोखोमनि रिटेन टेस्ट होनो नांनाय नङा आरो बेबायदिनो बेवहाय एप्लिकेसन फी होनांगोन जोङो 250 रुपिस आरो 150 रुपिस जाय बिथांमोना ओबिसि एमओबिसि आरो एसटि हिल्स बिथांमोननि थाखाय 150 रुपिस आरो बेवहाय नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे बिपिएल आरो पिडब्लिउडि केन्डिडेटफोरनि थाखाय बेवहाय जेबो रोखोमनि मा होनांनाय नङा जोङो बेवहाय मासुल होनांनाय नङा होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों दानिया जोङो बे जबखौ माबोरै एप्लाइ खालामगोन जुदि क्वालिफिकेसना जोंनिया गोरोबो अब्ला जोङो मा खालामनांगोन केन्डिडेट हेभ टु एप्लाइ अनलाइन जोङो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन जे नैबे माबायावहाय वेबसाइटआव nhm.assam.gov.in नि गेजेरजों जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना गोरोबनाय मोनाखै बेबादि सुबुंनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाय बिथांमोना बे क्वालिफिकेसनाव बे जबनि थाखाय इलिजिबल बिथांमोननो शेयार खालामनानै जाहाथे बै बिथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव बे भिडिअखौ नायनायनि उनाव मा खालामनो हायो जे एप्लाइ खालामनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना हाजासे माने बेखौ शेयार खालामनानै हो स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय